फेरेंगानाव बिथां फेरेंगानाव जोङो बान्दो रेजिस्टार जानायाव जोङो खनले थांदों जों जयन्त सारनावबो थांदों दा बाहाय जोङो 8-9 बारसो जादों थेवब्लाबो लोगो मोना खुनु खोथा गैया बाहाय बिथां सांग्रां ब्रह्मनि थाखाय जोंहा जों जानजि खाखाबाय जों रायलाय खुमा खांखाबायबो बिनि फारसे दा बेखौ जेबो सोंनांगौ खोथायानो गैया दिनै जा बिथां सांग्रां सारा गावनि गोसो गुवारजों अननानै दिनै बिथाङा लुफुंना होफैनायाव बे बान्दोखौ लुफुंना होफैनायाव जोंनि रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोनदों। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन पलिटिक्सनिसो जागोन दिनैनि भिडिअआ नैबे फेरेंगानि समस्थिनिसो दै आं बुजिनानो मोनासै बावहाय होलांगोन आं गासैखौबो फेरेंगाया इएम जानानै रायजोनि दुखु सुखुखौ बुजिमाराखै बियो टिकेट मोननाया गोब्राब दं गावनि समस्थियाव जिहेतु बावहाय मानसिफ्रा UPPL निफ्राय 2-3 केन्डिडेटआ टिकेटनि दाबिदारफोरा 3 गाहाम जानानै दं माब्रै जिहेतु फेरेंगानि समस्ति बावहाय सांग्राङाबो दिनैहाय टिकेट बिगोन आरो बिजों लोगोसे खाम्फा बरगयारि बिबो होनबा UPPLआ बिसोर 3नि गेजेराव सोरनोथो होगोन सोरबा सासेनोथ' होथारनांगोन सांग्रां नङाब्ला फेरेंगा नङाब्ला खाम्फा आंथ' जा नुहुरबाय फेरेंगाया बावहाय मोनगोना आसा खम आरो लोगोसे जाखिनि खोनादों आं सांग्राङा जेरैखि जायाब्लाबो गेलेखागोन निर्दलियाब्लाबो दिनै UPPL निफ्राय टिकेट मोनबाबो मोनाब्लाबो BPF निफ्राय मोनबाबो मोनाब्लाबो गाव हारसिङै इन्डिपेन्डेन्ट गेलेगोन आरो दिनैहाय रायजो राजानो फिसा फिसौ नङा गोबां गिदिर खामानिखौ बियो मावनानै होगासिनो दङ आरो बेजों लोगोसे रायजो राजायाबो दिनै सांग्रांजोंनो जों गामियाव सावरायलायखाबाय होननानै गामिनि रायजो राजाफ्रा मोनसे बुंलायसो गारदों आरो बेफोरबायदि जुदि खामानि मावना होयोब्ला सोर खाम्फा सोर रन्जित बसुमतारी बिखाल महान लिडारफोरानो थाल्ला गालांजोबगोन बिसोरो जिहेतु रायजो राजानि माने दुख सुखखौ बारा बुजियाखिसै नङा होनबा दिनैनि दिनावथ' हाजार हक रायजो राजाजों जाय बिपदे आबदे ना बेफोराव गसंहैनानै हायो जेरैबायदि थाइलेण्डनि प्राइम मिनिस्टार ना थाइलेण्डनि प्राइम मिनिस्टाराथ' आरो खम बैसोनि मानसिसो नालाय 37 बैसोनि मानसिसो नालाय बिनो प्राइम मिनिस्टार आरो बिनो हिनजावसासोबाव बेखौ प्राइम मिनिस्टार होनना बुङा थाइलेण्डआव फ्रेन्ड लोगो होननानै बुङो नङा होनबा बेफोरबायदि वर्ल्डआवनो बेफोरबायदि खम प्राइम मिनिस्टारखौ मोनगोन बेफोरबायदि जानो हानांगोन खिन्थु बेफोरबायदि जानो हायाब्ला मोना देरहाया थ' जायखियानो जाया मानो आं मोनसे नैबे मोनसे भिजुवेला गोबाव जाबाय सानथामसो जाबायदां एसे नायनानै लानि देरहागोना नैबे बिथां रन्जित बसुमतारीया बोरै देरहानो नागिरमारखोथाय आं बुजिनानो मोनासै एसे साननो गोनां लगिया जानानै फैदों बहाय देरहागोन फेथारनो माने माब्लाबा खन्थाइ लिरनाय फालारफोरखौ लानानै खन्थाइ लिरनायनो मालाबा बायदिसिनानो मेथाइ सुजुनाय थानांगौ बिदि इएमब्लाबो जे खन्थाइ सुजुनाङा बे नङा मेथाइ लिरनाङा बे नङा बे एकदम थानांगौ थेवबो माने रन्जित बसुमतारीनि खन्थाइ फरायनाया जाद्रायसिनालै मालायनिया एसेब्लाबो जायो हाजार हक नैबे राकेश ब्रह्मनिया ना हांसो गारमाखौ लानानैब्लाबो खनोब्लाबो बिनिया थिगानो मालाय इन्टारेस्टिं मालाय बयजोंबो इन्टारेस्ट लाबावो रन्जित बसुमतारीनि खन्थाइ लिरनाया माबा जाद्रायालै बिनिया असायसिन नाय दाथ' जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों माब्रै गोजोननाय मोन्दों होनना बुङोब्ला जोङो बे बान्दोखौ लुफुंनायाव खुनु सरखारनि बिफाननिफ्राय जों थाइसेबो थाखा मोननाय जायाखै जोङो
गोदो गोदायनिफ्रायनो खांनानै हाजारसे करिया गहरमुरि खांनानै जों बेखौ जथायनानै बे बान्दोखौ 1994 मायथाइनिफ्राय जागायनानै दिनैसिमाव थांनाय 2024आव जों बे दैखौ बे बान्दोखौ लुफुंनानै जों दैखौ लांनाय जादों। दा दिनै जा बिथां सांग्रां सारा गावनि गोसो गुवारजों अननानै दिनै बिथाङा लुफुंना होफैनायाव बे बान्दोखौ लुफुंना होफैनायाव जोंनि रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोनदों। बेखिनि बे बान्दोखौथ' सारा खुंग्रिङानो आपटु रुनिकाटासिम सहैयो बे दैया सेरा बेरा हिसाबै। दा बेखिनियानो आरोखि जोंनि जिउ खुंनायावथ' A to Z एकनिफ्राय 100सिम बे दैयानो जोंनि थाखाय सोरगो आरो मैदो फाथाल बेनो बाव गैयामोन। जोङो 1994 सनाव होमबा बे हाग्राया बायाखैमोन, बिराद गोमगोमैमोन। दा बे समावनो जोंनि बान्दोनि दैया खुंग्रेबनि दैया थैयैलाय बे फाथालसारा दैखौ माने लांनो थाखाय लाहार फाहार खालामबोनाय जाखादों आरोखि। दा दिनैसिम मावफुंनो हाबाय। दा बिथां सांग्रां सारआ दिनै आरोबाव जोंखौ मोजां मोननानै जोंखौ अननानै दा बिथाङा दा मावनानै होगासिनो दं, मावबाय थालांगोन जोबजासे। बान्दो लुफुंनाया बे बान्दोआ जाहैबाय जथ'नाखि जेसेबांनाखि हादाननि मानसिफोर दं दा बिथांमोना थांलाय फैलायाव ओरैबायदि माने सुबिदा जाबाय। आरो जोंबो खाथि खालानि माखासे फुराना गामिफ्राबो बनलायलायनायाव बेजों बारस'नो आराम जाबाय। गारि गनाबो जाना होबाय, बान्दोनि थाखायबो बिराद सुबिदाखासै। दैया माने एक्सुवेलि दैया दा जोङो थोब्ले माब्लेमोन, दा फुरा जाबाय। आरो गोदोनिफ्रायनो बे फाथालसाराया नामजादाखा ना बेदरनि थाखाय। दा नायाबो जोंनाव एसे दुब्लियावहाय एसे बांसिनै मोनदों आरो जों बिराद जान्जि खाफ्राखाबाय बेखौ खुनु खोथा गैया बाहाय। बिथां सांग्रां ब्रह्मनि थाखाय जों जान्जि खाखाबाय, जों रायलाय खुमा खांखाबायबो बिनि फारसे। दा बेखौ जेबो सोंनांगौ खोथायानो गैया। 17थानि बारबाबो फैलेर फैथेर 17था बे फेरेंगानाव बिथां फेरेंगानाव जोङो बान्दो रेजिस्टार जानायाव जोङो खनले थांदों। जों जयन्त सारनावबो थांदों। दा बाहाय जोङो 8-9 बारसो जादों, थेवब्लाबो लोगो मोना। अब्लाबो जोङो बे बान्दोखौ रेजिस्टार खालामनायाव जोङो थाखा फैसा गारनानैब्लाबो दा दिनै जों रेजिस्टारखौ खालामनो हादों। दा बिथाङा हरद'वाखैमोन, दा खालामनो हाबाय आरोखि। बिराद गोजोनबाय रायजो राजाफ्रा। खारन आंनो दायथ' लाखायो बे बान्दोआव, आंनो सान हर खाथि फैयो। बेखिनियानो आरोखि।